खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा हरखाबै लोमजाखांनो हागौ, देहाया खस्थ' मोनगोन। बृष राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिनो हागौ, सानै हयै खामानि मावनांगोन। मिथुन राशि। मोजां हाबा मावनायनि जाउनाव नोंथांनि माना बांनो हागौ, मोजां सान। कर्कट राशि। गिदिर खैफोदनिफ्राय रैखा मोननो हागौ, सांग्राङै हान्थिनांगोन। सिंह राशि। माबा जाहोननि थाखाय सोरजोंबा नांलायलायनो हागौ, गोसोखौ हमथानांगोन। कन्या राशि। माबा बाथ्राखौ लाना गोसोआव दुखु मोनखांनो हागौ, दुखुनि सान। तुला राशि। खस्थ' खालामना हाबा मावोब्ला धोन मोननो हागौ, मोजां सान। वृश्चिक राशि। माबा खामानिफोरखौ लाना जिंगासिनो हागौ, गोसोखौ गोख्रों लानांगोन। धनु राशि। खामानिफोराव उथ्रिसार जानो हागौ, गाहाम सान। मकर राशि। माबा जाहोननि थाखाय गावनि आंगोजों नागारलायनो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। कुम्भ राशि। नाजाथाबनायनि गेजेरजों धोन फैनो हागौ, मोजां सान। आरो मीन राशि। नोंथाङा हरखाबै बहाबा दावबायनो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।